खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ स्प्रे बाहायनानै गंसे नखरनि रां रुफा धोन सम्पतिखौ लुथिनानै लांदों। अखिल गगैनि गुवाहाटीनि न'आव आइजोनि गोथै देहा मोनदों। ट्राकआ गंसे दखानखौ सौख्रांनायाव सानै आइजोआ जायगायावनो थैदों। रां जाख्ल'नायनि दायाव सासे प्रिन्सिपालआ सासपेन्ड खालामजादों। तेलेंगानानि मुलुगु जिल्लायाव पुलिसजों गिख्रंथाव एनकाउन्टाराव सासेनि मावबादिफोरा गावथारजादों। बिसिखौ बुथारनायनि दायाव सासे सुबुंखौ खादों। साइक्ल'न बारहुंखाया चेन्नाइ आरो पुडुचेरीआव गोहोम गोग्लैनानै साथाम सुबुंनि जिउ खहा। सालाकाटि दखरा एबसुनि खुंगा 15थि बोसोरसालिया जथुमानि बानजाय आफादखौ दाफुंबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटीआव मोनसे सोमोनांथाव जाथाय सोमजिदों जेराव सिखावफोरा सनिबार मोनानि समाव श्रीमन्तपुर ओनसोलाव थानाय गंसे न'नि गासैबो सुबुंफोरखौ स्प्रे सारना हुस गैयै खालामनायनि उनाव न'नि बेसेनगोसा मुवा बेसाद खावनाय जाथाया सोराङाव फैदों। नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला गावसोरखौ स्प्रे सारना हुस गैयै खालामखांनायनि उनाव सिखावफोरा न'नि मुवा बेसादफोरखौ बुफाय बुसि खालामनानै गासै 3 लाखसो रांजों लोगोसेनो बेसेनगोसा गयनाफोरखौ खावनानै लांदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि उनाव नखरनि बिगोमाया पुलिस थानायाव कमप्लेन होनायनि उनावनो सिखावफोरखौ संदाननो नाजानायबो जायो। अखिल गगैनि गुवाहाटीनि न'आव आइजोनि गोथै देहा मोनदों। खौरां मोननाय बायदिब्ला सनिबारनि मोनायाव सानमारिनि साखाथियाव थानाय निजापारा ओनसोलाव रायजो दलनि गाहाय अखिल गगैनि न'नि सिङाव सासे आइजोनि गोथै देहा मोननाय जादोंमोन। थैनाय सुबुंनि मुंखौ पुष्पाक्षी बरा होननानै सिनायथि होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थैनाय आइजोआ निजापारानि न'आव थायोमोन आरो फिसाया नगावआव थायोमोन। मख'नो गोनांदि थैनाय आइजोआ थानाय हा बाहागोखौ अखिल गगैया थैनाय आइजोनि फिसायनिफ्राय बायदोंमोन। बे दुखुनांथाव जाथायखौ अखिल गगैया पुलिसनो खौरां हरदोंमोन आरो थाबैनो जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै नायबिजिरनायखौ जागायदों। बबेखानि थैनायनि गुबै जाहोनखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव पस्ट मर्टेम आनजादनि उनावसो मिथिगोन होननानै सुलुङाव फोरमायदों। डिब्रुगड़ जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जेराव मराननि मोनसे बाजार ओनसोलाव थानाय गंसे माल लानाय ट्राकआ सामलायनो हास्लाबैनि जाहोनाव लामा सेराव थानाय गंथाम दखानफोराव सौख्रांहैदोंमोन। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव बैसो जानाय सानै आइजोआ जिउ खहा जानायजों लोगोसेनो गोबां सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला आइजोआ 37 नं राजा लामानि साखाथियाव थानाय गावनि दखानखौ फोसाबगासिनो थानाय समावनो गंसे NL01 AE 1218 गारिया हाखराव गब्रायहैखांनायनि सिगाङाव हरखाबै सौग्रावनायनि जाहोनावनो बेबायदि दुखुनांथाव जाथाया सोमजिदोंमोन। बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय सानैबो आइजोखौ सेराफाखाथि गामिनि रुनुमि दास 45 बोसोर आरो सुमिला दास 50 बोसोर होननानै सिनायथिनाय जादों। बेनि अनगायैबो जाब्रबथायाव गोब्राब जोखोम जानाय अनजलि दास 60 बोसोरखौ दासान्दि डिब्रुगड़ AMGHआव दैथायहरनाय जायो। बेराफारसेथिं जाब्रबथायनि उनावनो गारिनि ड्राइभारा जाथायसालिनिफ्राय खारखुमादोंमोन। माखासे समनि उनाव जायगानि पुलिसआ जाथायसालियाव नुजाथि हैनानै दासान्दि खारखुमानाय ड्राइभारखौ खानो नागिरनायबो जाबाय। मरिगाव जिल्लायाव थानाय नागाबन्द हायार सेकेन्डारि फरायसालिनि प्रिन्सिपालखौ फरायसाफोरनिफ्राय रां जाख्ल'नायनि दायाव सासपेन्ड खालामनाय जादों। सासपेन्ड खालामजानाय प्रिन्सिपालखौ गियासउद्दिन आहमेद होननानै सिनायथिदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला फरायसालि कमिटिनि प्रेसिडेन्ट नुरुल हुदाजों लोगो नांनानै खमैबो सा 700सो फरायसाफोरनिफ्राय साफायाव 700 निफ्राय 1100 रांसिम लानानै लाखनिबो बांसिन रां जाख्ल'दों होननानै मिथिनो मोननाय जादों। दासान्दि सासपेन्ड खालामजानाय फोरोंगिरिफोरनि बेरेखायै आयेननि गेजेरजों गोख्रों नायबिजिरनो लाबाय। मोनसे गिदिर अपारेशनाव दिनै फुङाव तेलेंगानानि मुलुगु जिल्लानि सलपाक हाग्रामायाव पुलिसजों मोगा-मोगि गावलायनायाव सा 7 मावबादियाफोरा जिउ गोमादों। मख'नो गोनांदि मावबादियाफोरा पुलिसनो खौरां होग्रा सन्देह खालामनानै सानै
हारियारि सुबुंफोरखौ बुथारनायनि सप्तासेनि उनावनो बे गावलायनाय जाथाया जादोंमोन। बे एनकाउन्टाराव थैनाय सुबुंफोरनि गेजेराव जेल्लामदु नरसमपेट ओनसोल आफादनि 35 बोसोर बैसोनि बिथोनगिरि भाद्रुबो दंमोन होननानै मिथिहोदों। गुबुन थैनाय माखासे मावबादियाफोरखौ एगालापु मुल्लैया 43 बोसोर, मुसाकि देवल 22 बोसोर, मुसाकि जुमुना 23 बोसोर, जयसिं 25 बोसोर, किशोर 22 बोसोर आरो खामेश 23 बोसोर होननानै सिनायथि होदों। मावबादिफोरा गुबुन हाथियारफोरजों लोगोसेनो AK-47, G3 आरो इनसास राइफलजों लोगोसेनो गोबाङैनो हाथियार लानायमोन होननानैबो सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि पुलिस रौनियाफोरा ओनसोलाव मावबादि थानायनि सोमोन्दै खौरां मोनदोंमोन, जायनि जाहोनाव बिग्रायारि हान्जानि मिथिजानाय खरं सलपाक हाग्रामाफोराव थांखिनानै बे गिख्रंथाव अपारेसन खालामनाया जादोंमोन। अरुणाचल प्रदेशनि पापुम पारे जिल्ला पुलिसा 22 बोसोर बैसोनि बिसिखौ बुथारनायनि दायाव 30 बोसोर बैसोनि तायुम हुसेनखौ खानाय जादों। मख'नो गोनांदि बे दुखुनांथाव जाथाया काकै गामियाव जादोंमोन। आइजोआ गुबैयै आसामनि थागिबिमोन आरो बिखौ 24 नभेम्बर फुंनि समाव न'आव थैनानै थानाय थासारियाव मोननो हादोंमोन। थैनाय आइजोआ 3 गथ'फोरबो दङमोन। एसडिपिअ राति अबिंआ फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि समाव पुलिसनो खौरां हरनायनि उनाव जाथायसालियाव नुजाथिहैनानै पुलिसा दायनिगिरिखौ खानो हादोंमोन। दासान्दि पुलिसा बुथारनायनि गुबै जाहोनखौ रोखा खालामनो गोख्रोङै सन्धाननाय जाबाय। साइक्ल'न बारहुंखाया सनिबारनि मोनाबिलियाव तामिलनाडु पुडुचेरी बोरिमायाव गोहोम गोग्लैदों, जायनि जाहोनाव चेन्नाइ आरो पुडुचेरीजों लोगोसेनो गोबां ओनसोलफोराव गोबां अखा हादों आरो गोबां दैबाना जादोंमोन। दुखु गोनांदि चेन्नाइआव गोबां अखा हानायनि जाहोनाव मोब्लिब बोगथाबनाय जाथायफोराव 3 सुबुङा जिउ खोमानांदोंमोन। मख'नो गोनांदि पुडुचेरीआव 44 सेन्टिमिटार रोजा अखा हादोंमोन आरो रोजा अखा हानायजों लोगोसेनो गोख्रों बारा रायजोआरि हान्थामेलानि थाखाय गोबां हेंथा होदोंमोन। बास, ट्रेन आरो बिरखंनि सिबिथायफोराव गोहोम गोग्लैदोंमोन आरो बारहुंखानि गोहोमनि थाखाय चेन्नाइ बिरखं गाथोनखौ 16 घन्टानि थाखाय बन्द' खालामनाय जादोंमोनब्लाबो रबिबार फुंनि 4 रिंगायाव खुलिफिनदोंमोन। अब्लाबो गोबां बिरखंफोरा गोबाव जादोंमोन एबा केन्सेल खालामजादोंमोन। खुंगा 15थि बोसोरसालिया जथुमा सालाकाथि दखरा एबसु खुंगा 36थि नादांगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो 1थि जर'खा जथुम सालाकाथि दखरा गाम्बारि फाइकि हानजानि बानजाय आफादखौ दिनै जलपाइगुरि गामिनि गुदि फरायसालिनि लांगोनायाव मावफुं आफादखौ दाफुंनानै लाबाय। मख'नो गोनांदि दिनै नादांगारि दालाइसा आफादनि सिङाव थानाय सालाकाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि डनेन नार्जारिनि मासि लानानै सामलायनाय गेवलां मेलाव फैगौ 18 आरो 19 जानुवारि 2025 खालि साननैनि रंगिना संगिना हाबाफारिनि गेजेरजों जलपाइगुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थाखाय थि खालामनायजों लोगोसेनो बानजाय आफादखौ दाफुंनानै लानाय जायो। बानजाय आफाद दानाय मेलाव सालाकाथि दखरा एबसुनि आगुनि आफादगिरि आनाम औवारिखौ मासिगिरि आरो गाहाय लिंथुमगिरि महरै ओनसोलनिनो समाज सिबियारि बिपुल नार्जारिखौ मोननो हायो। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन गामिनि सानसुमै बिथांमोननि बाहागो लानायाव माखासे दालाय आफादफोरखौबो दाफुंनानै लानाय जायो होननानै मिथिहोदों। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला एबसुनि नेहाथारि जांगिला औवारियाबो बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामनांगौनि थांखिजों बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।